Christmasनि जेबो गैया जोंहा एनथाबबो गैया अनासिबो गैया नै बेदरबो गैया गोरान नै सान्दुंआवसो बिराद दुखुनांथाव बाथ्रा सान्दुं गोसायावसो डिउटियानो ख्रां ख्रां माहा जोंनिया जेबो गैया आरोना एकदम गोरान क्रिसमासनि नै अभारब्रिज डिउटि होनांदों जोंहा जेबो गैया गोरानसो नै ना एनथाब ना अनासि ना फिथा लावदुम ना अमा बेदरदों अनासिदों ना एनथाबदों जेबो गैया एनथाब गामिनिफोरा मोजाङै जादों न' एनथाब अनलि रानथाब कालमानसि जासिगोन हाब गारिया हनै बिराद नांगौमोन मार्सिडिस सेलेब्रेट एनथाब अनासि जानो लुगैदोंमोन सोरबा वाट्सएपआव पार्सेल खालामना हरदोंलै नायनोसै एनथाबदों अनासिदों अमा बेदरदों जानो लुगैनायाथ' हामथारला माला न' मोनहैगोनसो जादों आरो दंबावो 10-12 दिनसो न'आव थांनो दा एसे एनै सान्दुं जादों आरोना बिराद डिउटियावसो दं ना नोंनावथ' सिनायखायो जायाखै नै मा जायगा अके बाय टाटा